नोंथांमोना नुनो मोननाय बे जायगा एबा न'आ जाबाय आसाम आयेन आफादनि जायगा, जेराव आसामनि आयेनखौ बानायनाय सोदांनाय बायदि गोबां हाबाफारिखौ लानानै जुथुमनाय जायो। दायो हाबाफारि नं 16। नोंथांमोना बयबो सिनायनो हाखाबाय जानांगौ बिथाङा सोर। बिथाङानो जाबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनि मासियाव जिरायनो हानाय गिबि बर' दैदेनगिरि बिस्वजित दैमारी। बिनि सिगां बर'नि रावबो दैदेनगिरिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानो मोनाखै आरो इयुनाव बर'निफ्राय सोरबा सुबुङा बुंथिगिरि जानो मोनगोन ना मोनला बेखौ समावसो नुसिगोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव बुंथिगिरि महरै गिबि बर' रावाव बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन, जायखौ बिथांनि उनाव जानाय बुंथिगिरिफ्रा माब्लाबा बर' रावाव बुंगोन ना बुङा बेखौ समावसो नुसिगोन। क'क्राझार सोरखारि कलेजखौ मुलुगसोलोंसालिनि थाखोआव जौगाखांहोनायनि बिलखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बर' रावजोंनो बुंफोरनानै होदोंमोन आथिखालनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारी बिथाङा। थारैनो बर' हारिनि थाखाय बियो बेसेबां गोजोनथाव बाथ्रा। सोलोंनायखौ आजावनाय जाबाय। दानिया सोंथिया जाबाय खोन्दो 22 बिखान्थिनि बाहागो जादों। जायफोर गनायथि फारसे दं बिसोरो बुंनांगौ, जायफोर गनायथि फारसे गैया बिसोरो बुंनाङा। आं सानो नंगौ फारसे नंगौनि फारसे नंगौनि फारसे खोन्दो 22 सोदांनायजों बिखान्थिनि बाहागो जाबाय। खोन्दो 22 जेबो सोदांनाय गैया। आं दानिया खोन्दो 22खौ जथुमाव भट होनो थाखाय दैखांनाय जाबाय। सोंथिया जाबाय खोन्दो 22 बिखान्थिनि बाहागो जादों। जायफ्रा गनायथि फारसे दं बिसोरो बुंनांगौ, जायफ्रा गनायथि फारसे गैया बिसोरो बुंनाङा। बिनि अनगायैबो बुंथिगिरि बिथाङा मावनो लानाय खामानिया जाबाय आसाम आयेन आफादनि गेटआव डिमापुराव कछारी राजानि खुंथाइ समनि नेरसोन डिमापुरनि अन्थाइ खाम्फा आरो कामाख्या मन्दिराव थानाय आर'नाइ महरनि अन्थाइनि खाम्फाखौ गायसननो लानाय। बे मोननै अन्थाइनि खाम्फाखौ राजस्थानाव बानायनो होनाय जादों आरो बावैसो साननि गेजेरावनो आसाम आयेन आफादनि लांगोनायाव गायसननाय जासिगोन होननानै मिथिनो होदों बुंथिगिरि बिथाङा। थारैनो बियो बर' एबा कछारी फोलेरनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। जाय समाव बर'नि खायसे दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिखौ गाज्रि मोनसि खामानि मावनायखौ नुनो मोन्दों, बेबायदि समावनो राजथावनि बायदि गुबुन हारिनि मैखोम गादबनाय थानाय जायगायाव गावनि राजखान्थियारि इयुननि बाथ्रा सानालासिनो गावनि हारिनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावनो हालांनाया थारैनो गोजोनथाव बाथ्रा। जारिमिनारि जे जोंनि कछारी रायजोनि सिनायथि दिनै आसामाव खालि आहमनि बा गुबुननिखौल' बांसिन जोङो जेरावबो मोनसे नेरसोन महरै दिन्थिबाय थानाय जायो, गायसनबाय थानाय जायो। आसाम आयेन आफादाव आङो कछारी रायजोनिबो जि मोनसे जोंहा जारिमिन दं, बे हिसाबै डिमापुरनि जि जोंनि गोसोखां नेरसोन बे आरो मा कामाख्या एबा बिमा कामाख्यानि मन्दिरनि जिथु अन्थाइयाव दाननाय जोंनि आर'नाइ आगर थानाय बे खुन्थानि जि डिजाइन, बेखौ दा आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव फसंनायनि थाखाय जोङो राहा लादों आरो आं सानो नभेम्बर दाननिफ्राय बेखौ गायसननो हागोन। दा बे अन्थाइखौ जोङो बानायबाय थादों आरो बेखौ एकदमबारे जोङो राजस्थानाव दायथ' होनानै दा बेखौ दानगासिनो दं। दा जोब्बाय, दा बेखौ फैनानै गायसनसिगोन आरो नभेम्बरनिफ्राय बेखौ अपेन खालामोब्ला आसाम आयेन आफादनि मोखाङाव जोंनि कछारी रायजो खुंनायनि जि मोनसे जोंनि इसादि एबा नेरसोन बेयो गसंनानै थासिगोन आरो। दा आं सानो बेफोरो जों बयनिबो थाखाय मोनसे गोजोननायल' नङा, इयुनावबो जोंनि जि मोनसे बे जायगायाव रायजो जाबोनाय रायजो खुंबोनायनि जि मोनसे फोरमान, बे फोरमाना आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव रोखा रोखायै नुजाथिनानै थाबाय थासिगोन। गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों। आसाम आयेन आफादाव बिथांनि मख'जाथाव खामानि मावफुंनाया जाबाय आसाम आयेन आफादनि गेटआव बर' रावजों लिरहोनाय, आसाम आयेन आफादनि गासिबो नेम प्लेटआव बर' रावाव लिरनाय, बर' सेलखौ आबुं महराव मावफुंनाय, गुबुन रावारि मावख'गिरिफोरखौ बर' राव फोरोंनाय बायदि, जायखौ जों गोबां बोसोर सोमावसारनाय आरो रोजा रोजा बर' सुबुंनि जिउ बावलांनायजों मोननाय बिटिसिनि सेक्रेटारियेटआव दिनैसिम नुनो मोननाय जायाखै। बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा आसाम आयेन आफादाव गोबां सोलायनाय लाबोनो हादों। बिथांनि समाव आसाम आयेन आफादनि न'खौ गोदानै बानायनायजों लोगोसे
फाहामसालि डिजिटेल लाइब्रेरि आसाम आयेन आफादनि हाबाफारिखौ थोंजोङै फोसावनो हानाय आरो मोगा-मोगि लानो हानाय बायदि स्टुडिअ बानायनाय पार्क आरो आसाम आयेन आफादनि जायगाफोरखौ नायदिंनो हानाय बायदियै बेटारि गारिनि राहा बायदिखौ बिथाङा बानायनानै होदों। आं जेब्ला आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि हिसाबै मासि लानांगौ जाबाय अब्ला आं गिबियावनो बेखौ सानदोंमोन जे माब्रैहाय आसाम आयेन आफादखौ माने साबसिननिफ्राय हामसिन माने महर होनो आरो बेनिफ्राय आयेन आफादनि जि मोनसे नेमखान्थिफोर जायजों आयेन आफादखौ माने सामलायनाय जायो बेखौ माब्रैहाय मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो हायो आरो माबाफोर गोरोन्थि दङब्ला बोरै सोदांनो हायो। मानो होननानै बुङोब्ला आयेन आफादानो गासिबो जौगाथायनि गुदि। बिनि सायावनो मोनसे हादोर आरो नोगोरारिनि इयुना सोनारनानै थायो। खारन जोंनि गासै बाथ्राफोरखौनो सरकारा आयेन आफादाव लाबोनानै बेवहाय थांखि लानानैसो बेफोर खामानिखौ मावफुंनाय जायो। ओंखायनो आयेन आफादाव मोनसे आबहावा सोरजिनाया जोबोर गोनांथि। बे हिसाबै आसाम आयेन आफादनि थासारिखौ मोजां खालामनाय माखासे हाबाफारि लानाय जादों आरो जायफ्रा खुब गोनांथार। बे हिसाबै आसाम आयेन आफादाव गिबियावनो आङो थांखि लादोंमोन जे बेवहाय मोनसे हेल्थ केयारनि प्रयजन दं। बेवहाय गासै MLA आरो मन्थ्रिफ्रानो आरो बिसोरनि सोद्रोमाजों लोगोसे बिसोरनि माखासे स्टाफफोर बेवहाय थायो। गासै सेक्रेटारियेट आरो आसाम बिधान सभानि अफिसार मावथि गासिबो बेवहायनो खामानि मावजोबो। गोबांथार हाजार सुबुं दङ जायफ्रा सिकित्सानि बेलायाव बायह्रायाव गुबुनफोरखौ डिस्टार्ब होनाय बायदि जायो आरो बेखायनो बेवहायनो बेखौ खालामनो हायोबा मोजां होननानै मोनसे हेल्थ केयार सेन्टार सेबा केन्द्र बे हिसाबै मेडिकेल गायसननो सानो आरो आङो 3 दाननि गेजेरावनो बे मेडिकेलखौ गायसनग्रोदों आरोखि आसाम आयेन आफादनि सेबा केन्द्रखौ, जेराव दा आल्ट्रासाउन्ड खालामनो हायो आरो गासै ब्लाडनि माखासे जिथु कमन जेंनाफोर बेखौ बेवहायनो टेस्ट खालामनो हायो आरो बाखि स्पेसियलिस्टफोर बेवहाय फैबाय थायो आरो माखासे निगाजि डक्टर नार्स कम्पाउन्डार बेवहाय दंजोबो। दा गोरलैयैनो मानसिफ्रा बेवहाय आसाम बिधान सभानि आरो आसाम सेक्रेटारिनिल' नङा बाहेरानि मानसिफ्राबो इमारजेन्सियाव बेवहाय चेकआप खालामजाफैनो हायो, नायजाफैनो हायो। बेनि उनाव आङो आसाम बिधान सभानि न'खौ लुफुंनो नाजादोंमोन आरो गमामायैनो हानानै बेखौ बेखेवनानै होनाय जाबाय। जोंहा आसाम आयेन आफादा एबा आसाम बिधान सभाया ब्रिटिशनि समनिफ्रायनो दङ आरो बिनि गासै जि प्रसिडिंफोर बेफोर गासिबो जोंनि बिधान सभानि लाइब्रेरियाव दङ। नाथाय गोबां बेफोरो गाज्रि जालांनो हमबायमोन आरो जोबोद गोनांथार। बेखायनो बेखौ डिजिटेलाइज खालामनायनि आङो सानदोंमोन आरो बे हिसाबै राहा लादों। दा डिजिटेलाइज खालामनाय जाबाय आरो गासैखौबो प्रिजार्भ खालामनो थाखाय दा बेफोरखौ स्केन खालामनायनि गेजेरजोंब्लाबो डिजिटेलाइज खालामनाय जादों आरो बयबो मोनथिनांगौनि थाखाय अनलाइन बेखौ मोननायनि राहाखौ जों दा खालामबाय थादों। बे हिसाबै आसाम बिधान सभाखौ दा डिजिटेलाइज खालामनाय जाबाय आरो बे आसाम बिधान सभानि लाइब्रेरिया खालि MLA फोरजोंल' बाहायजानायमोन। दा नाथाय आं बेखौ गासै मानसिफोरनि थाखायनो फ्रि खालामना होनाय जाबाय। फरायसाफ्राबो बेवहाय फैनानै फरायनो हायो। जायखिजाया सुबुङानो आसाम बिधान सभानि लाइब्रेरिखौ बाहायनो हायो आरो फरायसाफोरनि थाखाय इन्टार्नशिप लानायनिबो राहा खालामनाय जाबाय, जेराव आयेननि फरायसाफोर बा बेबायदिनो पलिटिकेल साइन्सनि फरायसाफोर बेनि अनगायैबो गोसो थानाय गोबां फरायसाफ्रानो बेवहाय दा इन्टार्नशिप लाफैयो आसाम बिधान सभानि बा आसाम आयेन आफादनि बे लाइब्रेरियाव। आसाम आयेन आफादखौ आं दा बयनिबो थाखाय खुला खालामना होनाय जाबाय। जायखिजाया समावनो आसाम आयेन आफादखौ फैनानै बेरायफैनो हायो। MLA थाग्रा न'खौ नायनो हायो, लांगोनाखौ नायनो हायो, स्पिकार थाग्रा न'खौ नायनो हायो आरो बिनिफ्राय आसाम आयेन आफाद जग्रा जथुमसालिखौ नायनो हायो, डिजिटेल लाइब्रेरिखौबो नायनो हायो। थ' गासिबखौबो जायखिजाया सुबुंफ्रानो फैनानै बेखौ नायनो हायो। फरायसाफोरनि थाखाय जों गोबां मोनसे राहा लादों बेवहाय। दा जायखिजाया कलेज एबा स्कुलनि फरायसाफ्रा फैयोबा बिसोरखौ टटेलि जों गाइड खालामनानै गासैखौबो दिन्थियो आरो इन्टारेक्सन प्रग्राम जोंनि अफिसारफ्रा खालामो आरो जुदि मालाबा बेवहाय बुंथिगिरि बा लेङाइ बुंथिगिरि दङब्ला
बेजोंबो मोगा-मोगि खालामनानै इन्टारेक्सन खालामनाय जायो जाहाथे आयेन आफादनि सोमोन्दै बिसोरो मोनथिनो हायो बेनि बादैबो आसाम आयेन आफादनि गासै बाथ्राफोरखौ जाहाथे बयबो गोरलैयै मोननो हायो बिनि थाखाय जोङो आसाम लेजिस्लेटिभ लाइभ मुंनि मोनसे मेडिया नेटवर्क माबाखौ बानायनाय जादों चेनेलखौ बानायनाय जादों टिभि चेनेल आरो जि जिनिसा पर्टेल आसाम बिधान सभाखौ बा आसाम आयेन आफादखौ बिनि जथुमनाय गासैखौबो जोङो लाइभ खालामो बेखौ आरो बेखौ जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि लाइभजों लिंक खालामबानो नुबाय थायो बेनि अनगायैबो जों दा गावहानो स्टुडिअ बानायनानै बेवहाय आसाम आयेन आफादाव जेफोर माखासे गोनांथार बिलफोर फैयो बा माखासे जेंनानि सायाव बा माखासे थांखिनि सायाव सावरायो बेफोरनि सायाव टक श' गोरों मानसिफोरजों बेवहाय टक श' खालामनानै बिनि गोनांथिया मानि थाखाय बे बिलखौ लाबोदों बेजों माबायदि मुलाम्फा जानो हागौ आरो मानसिफ्रा बे आयेननि सायाव माबायदि जेंनानि मोगा-मोगि जाबाय थादों आरो बेफोरो माबोरैहाय फोसाबनो हायो बिनि सायाव बिनि टक श' जेराव सरकारनिफ्राय मन्थ्रि बिथांमोनहा बिनि सोमोन्दै फोरमायगोन आरो बिनि सायाव MLA आरो गुबुन रोंगौथि गोनां सुबुङा गावबा गावनि अपिनियनफोरखौ होगोन आरो बिनि उनाव बेफोर बाथ्राखौ लानानै जाहाथे आयेन आफादाव जथुमलायनायाव बयनिबो बाथ्राफोरखौ नायजोबनानै साबसिननिफ्राय हामसिन आयेनखौ जाहाथे दानो हायो आरो माबाफोर गोरोन्थि दङबा बेखौ फोसाबनो हायो बे थांखिजों बे लेजिस्लेटिभ आयेननि बेबस्थाखौ खालामनाय जादों बेनि अनगायैबो आयेन आफाद सिङाव गोबां एसे सोलायनाय माखासे इनफ्रास्ट्राक्चार लाबोदों दा बेयाव मानसिफोर गासै समस्तिनि मानसिया फैयोब्ला गावसिनि MLA खौ लोगो मोनाबा थानो जिरायनो दिगदार जायो थाथ'नो दिगदार जायो अब्ला बेफ्राव ओरैनो टाइम पास खालामनो थाखाय लन खालामनाय जादों गुवार फोथार बेफ्राव जिरायनायनिबो राहा दं बेनि बादैबो केन्टिननि राहा खालामनाय जादों MLA क्लाब जिम खालामनाय जादों बेफ्राव साहा पानि बयबो लोंनो हायो नेलायनो हायो बेफोर राहाखौ खालामनाय जादों जोङो गल्फ कार्ट बेटारिनि गारि बेवहाय आङो बाहायहोदों आरो जायनि ड्राइभारफोरखौ खालि आइजोफोरल' खालामनाय जादों जाहाथे बिसोरो गारिजों थाबाय थायो हौवा मानसिफोरबा बांसिन बायहेरायाव आबदा मारिनानै नांगौ मोना जायो ओंखायनो दा आइजोफ्राल' सालायो आरो दा एसेम्बलि सिङाव बे गारिया सोलियो बर'नि बेलायाव जि बाथ्रा बुंदों नंगौ आं बे आयेन आफादाव मासि लाखांनायनि उनाव जिहेतु बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आसामनि मावख'आरि राव बे हिसाबै बेखौ आङो मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो आसाम आयेन आफादा जिरायनायनि समनिफ्रायनो आं जिरायजेननायनि समनिफ्रायनो बेखौ बोरै खालामनो हायो बेनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ लाबोनानै आं बेवहाय खामानि मावनो थिसननानै आं आरम्भ खालामदों जागायजेनदों बेनि उनाव दा आङो आसाम आयेन आफादाव फुललि बर' रावखौ बाहायबाय आरो आसाम बिधान सभायावबो दा सोरबाया बर'नि बुङोब्ला बेखौ एसामिसजों ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं हायो आरो बिनिफ्रायनो बड'लेण्ड आयेन आफादखौबो जोङो मदद खालामनो नाजादों आरो बिथांमोननि खावलायनाय लेखा बे रुल बिजाबखौबो बड'लेण्डनि रुल बिजाब हिसाबै बाहायनो हाथाव रोखोमै गासिबो ड्राफ्टफोरखौ दा खालामनानै अलरेडि सम्पुर्ण खालामनाय जाबाय आरो बड'लेण्ड आयेन आफादा जुदि बेखौ नायसोमनानै फोसाबनानै लायोबा बड'लेण्डनि जि आयेन आफाद आं सानो बेखौ मोजाङैनो जोंनि आयेन खान्थिखौ दालांनो हागोन बाहायलांनो নমস্কাৰ মই ভাস্কৰ শইকীয়া অসম বিধানসভা সচিবালয় লাইব্ৰেৰী মই লাইব্ৰেৰীয়ান আমাৰ ইয়াতে বিভিন্ন ধৰণৰ অসম বিধানসভাৰ বিভিন্ন ধৰণৰ কিতাপ পত্ৰ নথি পত্ৰ এইসমূহ ৰখা হয় পুৰণা অসম বিধানসভাৰ যেতিয়াৰ পৰা প্ৰতিষ্ঠা হৈছিলে তেতিয়াৰ পৰা বাতৰি কাকত ৰিপৰ্টছ এছেম্বলি ডিবেটছ কুৱেশ্যনছ আৰু বিভিন্ন নথি পত্ৰ ৰুল বুকছ এইবিলাক ইয়াত ৰখা হৈছে আৰু সন্মানীয় অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু তেখেতে লোৱা ইনিচিয়েটিভত আমি বড়ো লেংগুৱেজৰ বুকখিনি বিভিন্ন ধৰণৰ কিতাপ আমি ইয়াত ৰাখিছোঁ ৰুল বুকখন বড়ো লেংগুৱেজলৈ ট্ৰেন্সলেট কৰা হৈছে আৰু সেইখন ৰখা হৈছে আৰু নতুনকৈ আমি কিছুমান কিতাপ ৰাখিছোঁ বড়ো লেংগুৱেজৰ আৰু এইখিনি সংৰক্ষণ কৰা হ'ব আমাৰ লাইব্ৰেৰীত বিভিন্ন ধৰণৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু পাঠকৰ কাৰণে সেইখিনি মুকলি কৰি দিয়া হ'ব আজিকালি ডিজিটেলাইজ কৰা হয় অসম বিধানসভা লাইব্ৰেৰীটো 2021 চনত ডিজিটেল লাইব্ৰেৰীলৈ আমি
ডিজিটেল লাইব্ৰেৰী আমাৰ প্ৰতিষ্ঠা কৰা হৈছিলে মাননীয় অধ্যক্ষ মহোদয়ৰ নেতৃত্বত আৰু অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই এই লাইব্ৰেৰীটো ডিজিটেল লাইব্ৰেৰীলৈ প্ৰতিষ্ঠা কৰিছিলে আৰু বৰ্তমান অসম বিধানসভাৰ বিভিন্ন নথিপত্ৰসমূহ ডিজিটেলাইজ কৰা হৈছে নথিপত্ৰসমূহ ডিজিটেলাইজ কৰা হৈছে আৰু সেইখিনি আমাৰ ৱেবছাইটত উপলব্ধ হ'ব Century Nursery Assistant Librarian Assembly Librarian Secretary दा जोंनाव बिभिन्न रोखोमनि कालेक्शन दङ लक सभा डिबेट्स निफ्राय लानानै रायजो सभानिफ्राय लानानै आरो जोंनि एसेम्बलि डिबेट्स दा आपडेट बोसोर बे एसेम्बलि जानायनि डिबेट्स बेफोर कालेक्शना जोंनाव दं आरो आवगोलावहाय जोंनाव एसामिसल' दङमोन दानिया आफ्टार सोर फैनायनि उनावहाय 2021 नि उनावहाय जों बर' कालेक्शनखौ सोनाय जाबाय बेफोर कालेक्शना जोंनावहाय दङ आरो गोरोबथ' इम्पर्टेन्ट खोथा दंबावो इनिशियेटिभ सार बिश्वजित सार दैमारि सारनि लानायावहाय जोंना दा आवगोलाव मेनुवेलमोन बे लाइब्रेरिया दा बियो जोंना डिजिटेल लाइब्रेरि जाबाय आरो जोंना मेसिनफोर दंसै सेल्फ इस्यु रिटार्न आरो जोङो बे रुमाव डिजिटाइज खालामगासिनो दङ दा न'आव थानानैबाबो जोंनि डकुमेन्टसफोरखौहाय इउजार्सफ्रा एबा स्टुडेन्टसफ्रा एक्सेस खालामनो हागोन आरो थ्रु वर्कपेक बिथांनि समाव ब्रिटिश मुगानि समनिफ्रायनो आसाम आयेन आफादनि जथुम्मानि समाव शुक्रबारखालि मुसलमान एमएलएफ्रा नामाज फरायनायनि थाखाय 2 घन्टा सम जथुम्माखौ दोनथ'नाय खान्थिखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखारनाय जायो जायखौ बिथांनि सिगां जाबोनाय बुंथिगिरिफोरनि समाव खालामनाय जायाखैमोन बियो आसाम आयेन आफादनि जारिमिनारि सान जानानै थाबाय